सोमलिगुरि गामिनि 62थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय हाबाफारिया थांनाय सानखालि जोबनानै थांबाय। हादोरसानाङै थाद'नाय गैयै रंजालि बैसागु फोरबो फालिथाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। थिग बेबायदिनो उदालगुरि जिल्ला फानेरि ओनसोलनि सोमलिगुरि गामि आफाद मोनसिंसिं क्लाबनि बानजायनायाव खुंजानाय देग्लायनि 66थि गेवलां बैसागु फोरबो फालिथाया थांनाय सानखालि मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंजालांबाय। गुबुन बोसोरफोरनि बायदियैनो देग्लायबो सानसेनि हाबाफारिजों सोमलिगुरि गामिनि रंजालि बैसागु फोरबो फालिथाया साबना हामना मोनसे रंजाथाय आबहावानि गेजेरजों जोबनानै थाङो। बेंबारि बिसिडिसिनि मासिगिरि बाफुराम बर'आ बेखेवना होलांनाय मैयानि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय हाबाफारियाव सोमलिगुरि गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे गामि साखाथिनि रायजो राजा आरो ओनसोलनि सुबुंफोराबो होंगो दोंगोयै हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोनो। गिबियावनो आङो गोदान बोसोर रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गोजोन हामग्लायनाय बावहरग्रोबाय। दिनै बे सोमलिगुरि गामियाव फैनानै जिहेतु रंजालि बैसागु खुंदों, बे मोनसे जोंनि गेजेराव मोनसे गोजोन थासारि मोनसे मेसेज दैथायहरदों होननानै आं सानो। जोङो बेनि गेजेरजों जों बुंनो हायो जे मोनसे समाव बे सोमलिगुरि गामिया 1985 बे समाव आङो बे गामियाव फैजेनदोंमोन, जेब्लानोखि आं टांला कलेजनि फरायसामोन। बे समाव बे गामिया गोबां बेकवार्डमोन, गोलैसोमोन। दिनै आङो गोबां सोलायनायखौ मोननो हाबाय। बेनिखायनो आङो जोबोद साबायखर बावदों सोमलिगुरि बे गामि जिथु बैसागु खुंथाय आफाद बिथांमोननि जि दैदेननाय बे जोबोद मोजां जादों। बेनि थाखायनो आङो दिनै सोमलिगुरि रंजालि बैसागु खुंथाय आफादनिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावनायजों लोगोसे गासै मुलुगाव जाहाथे बेनि गेजेरजों जोंनि बर' हारिमुवा गेवसारलाङो बेखौनो मिजिंथिनानै बुंथिबाय। आगुनि बैसागु दानि बैसागु गोबां फारागखौ गैया, मात्र दायो बे जौसाङाव फैनाय लोगो लोगो एसे जोंनि जिथु बर'नि दोरोङारि देंखो ट्रेडिसनेल टिउन बे एसे दोरोददों, बिग्रित जादों। आल्ट्रा मडार्न होननानै बुङो, आल्ट्रा मडार्नआ एसे हाबनो नागिरदों। बेनिफ्राय जोङो रैखाथि मोननांगौब्ला जोंनि सानसुमैफोरा बेनि फारसे गोख्रों बाहागो लानांगोन। जों मालाबा समाव नुनो मोनो जिहेतु दावखायाबो दावराय जानानै बैसागुखौ रंजानाय बे बेलायाव मा बुंगोन? जिहेतु हौवासाया हिन्जावनि ड्रेस गाननानै बेबायदि गोबां आब्रुथि गैयै बैसागु रंजानायखौ जों नुनो मोननाय जादों। बेखौ सोलायनांगौ होननानै दिनै नोंथाङा सानो ना? बेखौ निस्सय आं सानो। बे जादों जोंनि हारिमुखौ एसे गुबुंले खालामो आरो बेफोरनि गेजेरजोंनो जोंनि बे जिथु गुबै अरिजिनेल माबाफोरा बिकृत जाबोदों। बेखौ जोङो जोंनि दानि गोरों दावगाफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बेनि फारसे गोख्रों नोजोर लानांगोन आरो गोख्रों बाहागो लानांगोन, खामानि मावनांगोन। अब्ला जों बेनिफ्राय रैखाथि मोनगोन। आं बेखौनो खावलायनाय थाबाय। सोमलिगुरि गामिया गोदो गोदाय आजौ आजौमोननिफ्रायनो बैसागु फोरबोखौ माहारियारि फोरबो हिसाबै जोबोद गाजा गोमजायै फालिबोबाय थादों आरो बियो दासिमबो सोलिगासिनो दङ। देग्लाय माने 66 बोसोर बियो आनुষ্ঠাनिक हिसाबै खुंनाय मोनसे माने दिन तारिख। नाथाय माब्लानिफ्राय बे बैसागोखौ सोमलिगुरि गामियाबो बर' समाजनि गेजेरजों बा बर' समाजजों लोगोसे खुंबोदोंमोन, बेनि दिन हिसाब सिगाङाव गैयामोन। बे हिसाबै जोङो बुंनो हास'वा। बे गोदो गोदायनिफ्रायनो बे फोरबोखौ बेबायदिनो गाजा गोमजायै खुंबोबाय थादों। जानो हक सोमलिगुरि गामिया जे दिनैबो जे माहारियारि फोरबो हिसाबै बेखौ एसे जेसे हायो
आब्रुथि गोनाङै खुंफुंनो थाखाय नाजाबोदों आरो बियो नाजालांबाय थागोन आरो जों मिजिंथिदों जे बे बैसागो फोरबोनि गेजेरजों जे जोंनि जे बर'नि जे हारिमु ना बर'नि हारिमु बे हारिमुखौ बेरखांहोनो थाखाय नाजानाय दङ आरो जेसे हायो बेखौ साबसिननिफ्राय हामसिन खालामनो नाजागोन आरो देग्लाय 66 बोसोर बे रंजालि बैसागो फोरबोखौ माने सिगांफोरनि बायदि जोङो सप्ता गंसे बेखौ खुंफुंनाय जायो मोसौ बैसागो फोरबोनिफ्राय जागायनानै 7 बैसागोसिम माने गुबुन गुबुन हाबाफारि लानाय जायो माने ज' जाजाय गामिनि सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गथ' गथाय गासैबो माने गामियाव मोसायो गामियाव मोसाखांनाय बेनिफ्राय बायदिसिना गथ'फोरनि गेलेनाय मोसानाय मुसुरनाय रोजाबनाय बेबायदि बादायलायनायबो लानाय जायो बेयो गोदो जेरैबायदि माने बिबथिंलाबायोमोन गामि गामि थांनानै बेबायदि मागिलाबायोमोन बे जोंनियाव दा गैला बियो बेखौ फोसाबनानै जोङो मोनसे जोबथा दिनै 7 खालार खालि जोङो ज'है मोनसे बैसागोखौ बिदाय होनाय हिसाबै मोनसे मेला बायदि खुंनाय जादों गोदोनिफ्रायनो बेयाव खेराइ लिंनानै आरो गुबुन गुबुन माने मोसाग्रा रोजाबग्रा बेबायदि लिंनानै माने जौस्रांनि हाबाफारिबो लानाय जायो आरो देग्लायबो बेबायदिनो माने हाबाफारिखौ लानाय जादों आरो हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों बे सोमलिगुरि गामियाबो बे बैसागो फोरबोखौ बयबो ज' जाजाय माने खुंफुंबाय थानो हानायनि थाखाय आरो बेयाव गुबुन गुबुन खाथि खालानि रायजो राजाफोराबो बेयाव बाहागो लाफैयो बयखौबो जोङो माने बरायो दा बे हिसाबै बे जोबथा दिनैनि जे 7 माने बैसागो बेयाव बयनिसिमबो जोंनि गोजोन हामग्लायनाय सिबिनाय अननायफोरखौ बावहरबाय